Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो बेरायहैनो नागिरदों आरो आइपोवालि पिकनिक स्पटआव आरो बबेबा मोनसे जायगायाव थांबावगोन होननानै बुंदों आं बेखौ मिन्थिला। दायो आङो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। आरो आंजों लोगोआव सोर दं नायदो नै आंजोंथ' लोगोआव मुथुआ थाखायो ना मुथु? Hi guys. ओमफ्राय जोंजों दा फागिन मोनबोदों आरो ना फागिन मोनाबो थांगोन जोंजों। गारिया बै लामायाव दङ आरो ओमफ्राय जोङो गारियावहाय गाखोनानै थांसै। दिनै आं नै मेमनि चेनेलाव ओंखारफैनानै बुंनाय जाबाय। दायो जोंहा दा बेरायहैगोन आरो माने तुक्राझार जोंनि बेप्टिस्ट मिशनाव आरो आइपोवालि पिकनिक स्पट आरो जोंजों दं आंनिनो फंबाय आमाइनि फिसाला ओमफ्राय बिब'नि फिसाजो फिसाला उन्दै उन्दै दङ। देखायगासिनो नोंथांमोननो फंबाया नै कार सालायगासिनो दं। कारा ओरैबायदि नै माने बाला लामाया गोदान बेग होनांबाय ओरै जायानो बाला गोजाथार दाननो नागिरदों। सिदा हो सिदा बैथिंजाय दङ हनै मामाइमोन र' नायलांबाय थादो होनबा जों दा देखायहैनोसै जायगाखौहाय गारि बे होनायाव खिथागोननि आं र' नै जोङो दायो थांगासिनो आंजों लोगोआव दं आंनि फागिन दे फुननोसै मालाबा जोङो Subscribe ka lang ani channel ko. ओमफ्राय नोंहाबो इउटुब चेनेल दङ ना? मा नाम इउटुब चेनेल दङ? Jess Vlog. जेस ब्लग बिथाङाबो माने ब्लग खालामबाय थायो आरो बिथांनि चेनेलखौबो अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। जोङो दायो थांगासिनो बारा गोजान नङा जोङो मोनहैसिगोननो। ओमफ्राय बेनो नामा बेखौ मादै होनो आइ दैमा होनो बेनो बेखौ बुङो आइ दैमा आइ मैडम जी कैसा लगा आइपोवालि पिकनिक स्पॉट में आके? हाँ निकलो। बाब्रे बिसिबां जाब्रैदों नायनो ओरै नाहरलाय। बे आंनि मेम बे माबा नैबे मामाया जौसिनब्रा मामाया जौसिन। आंथ' आरो फाफ्लियावनो थालाङोसै मामायजों आं फिसासिन आं उन्दैसिन। औ बेरायदो दे बेरायदो मोननैसो बेरायदो। नोंनि नामा मा नाम? Anna. Anna मा लिरो? बसुमतारी ना? स' जों दायो आइपोवालि पिकनिक स्पटखौ मोनफैबाय आरो ओमफ्राय जोंजों बहुत मानसिफोर दङ बहुत माने बिसोर गासैबो फागिन गोजा आरो ओमफ्राय
दायो जोङो एसे जोंहानाव आलासि जानो फैदोंमोन नालाय बेरायहोनो लानानै फैदों ओमफ्राय नोङो बेसेबां क्लासाव फरायो क्लास 5 ना ओमफ्राय रुल नाम्बारा बेसे होनदोंमोन 1 मालाय बिथाङा माने आंनि भागिन ना आंनि भागिन जायो आरोना ओमफ्राय बियो दायो क्लास 5 रुल नाम्बार 1 बावसो ओमफ्राय जों दा बेरायनो फैदों आरो नै जा मोजांखा पिकनिक जाबाय थानाय समाव बहुत माने मानसि फैबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बेयाव बन्द जाबायनो दा थेवब्लाबो जोङो न'आव थानो बानानै नै भागिनमोनखौ बेरायहोनो लानानै फैदों आरो केमेरामेन मारो मारो इसको लेके जाए दे अभी तक नहीं था थाइबा थाइनै सोलिबाय नै बिराद गोदैखा खिन्थु खनजोबदो आरो गिदिर गिदिर सोरिदों नै नै मोनसे लकेशनाव मोनफैबाय बिउटिफुल चर्च बडलेण्डनि नैबेहाय जों दान्दिसे बेरायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै सभा जागोन बेवहाय नै ओरैथिंजाय मिशन गैया तुक्राझार बेप्टिस्ट मिशन हाबबाय नै जों दायो नै बेरायसिगोनबो नै टिडि प्रडाक्ट गाड़ी उठीबा नुवारी ना मो इटु करने मोर माथा दुखै আছে बे गारि फिसाखौबाथाय गाखोनो हायानो टिडि प्रडाक्शननि अनारा दिनै गैला दुरबल जाबाय गारियानो गाखोनो हाया बमिट खालामो गाड़ी उठीबा नुवारे एकदम माने माथा दुखै কি করিম बडलेण्डनि सबसे बिउटिफुल चर्च गिर्जा आरो बियो जाहैबाय तुक्राझाराव दं तुक्राझार चिरां डिस्ट्रिक्टनि तुक्राझार नायलांबाय था नोंथांमोना थिनबाय नै दिनै बानायनो थिनबाय आंखौसो गावहा हालानो खर' साजोब्बायनो गारि गाखोनानै नायदो नोंथांमोना थांगोन र' दा हाबगोन बेनो नै गैला नै टिडि प्रडाक्शननि अनारा तुक्राझार बाप्टिस्ट चार्चआ बेनो जों बेयावहाय बेरायनो फैदों आरो नै जा समायनाखा जोंनि बेथ' माने तुक्राझारनि गिर्जाया आरो ओमफ्राय बेयाव जोङो गाखोलांगोन आरो नै आङो बेयावहाय गाखोलांनोसै आरो जा मोजांखा जायगाया ओमफ्राय आङो दा नै बेयाव गाखोलांगोन माने गोजौआव माने दायो गिर्जा जाबाय थादों आरो थेवब्लाबो जोङो बेरायनो फैदों बे नैबे तुक्राझार जायगानिसो आरो ओमफ्राय बे जोंनि चिरां खुंगुरिनि गिर्जा नङा आरो ओमफ्राय जों दा बे तुक्राझारनि गिर्जाखौ बोरै आङो नायनो फैदों आरो आंबोथ' नुफेराखैमोन नालाय ओंखायनो फैथारनाय जाबाय खर' गिदिंनानै स्टेपखौनो नामायख्लायनोनो हाला लासै थाबाय गाग्राबायमोन बेनोमोन लोगोफोर गिर्जा नै ना बेनो आरो नायदो नोंथांमोना बैथिंजाय गेस्ट हाउस दङ ओमफ्राय सुकिदारनि रुम दङ रायज्लायबाय थादों ओरैथिं उन्दैफोर गेलेग्रा प्लेग्राउन्ड दं नै गाहायाव
बिराद ग्रीन मोजां जाथारबाय थांनोसै ना मेडिकेला बैलाय ini दै गांदों उनाव जागोन दे ओंखारफिनबाय जों नै दायो थांनो बियो जाहैबाय नै बैनो मिशन तुक्राझार मिशन बियो थ' थांनोसै थ' औ दायो जों ओंखारफिनबाय नै चर्चआव फैनानै ओमफ्राय ओरै नोंसिना गैला दिनै आंनो होबाय ब्लग खालामलाबायबाय आं जाबायना जायाखै कमेन्ट हरदो नोंथांमोना हाद्रि गोजाथार नै लामाया एकदमबारे आं पाउडार लागासिनो बाहेरनि पाउडार पन्स फ्रिखौ पन्स विन्डो क्लोज खालामबाथाय बारा जायो बेना विन्डोखौनो क्लोज खालामनो हासैनो मा होनोमोन फाथै बेपारि नोंनि नोमफाया तामुल बेपारि रोजाबनो हादों दाउ थांगासिनो दं नै रेटिं guys siapa फ्रिखौ पन्स पाउडार बाटा जा ओरै थांगासिनो दं नै ओरैबो एकदम हाद्रि लामाया बिराद हाद्रि बे ससेया बिराद गाज्रि आरो इतना अच्छा अच्छा नहीं है हम तो लेके जा रहे हैं बस जा रहे इधर का गवर्नमेंट गरीब है इसलिए पाउडर नहीं बांट रहे उधर का तो पूरा बांट रहा था फ्री का मिल रहा था हमको नैबे डक्टरनि न' तुक्राझारनि डक्टरनि न' लामाया बेहाय बिराद मोजां जाबाय थांगासिनो दं जोङो नायलांबाय था लोगोफोर मोनफैबाय नै जों दायो न' खाथि नै मोनफैबाय ज' ओंखारबाय नै जोंनि गामि बियो नै गैला सासे नै जोङो दायो बेरायनानै थांनानै फैबाय ओमफ्राय ओमफ्राय जोङो दायो न'खौ मोनफैबाय आरो बेखिनियावनो आरो न'आ ओमफ्राय बिराद खर' साबाय आं एसे गारि गाखोबानो बिराद खर' सानाय मोनो आरो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि भिडिअखौ जेसे हायो आरो नोंथांमोना शेयार खालामनानै होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय